जोंहा सिलापथाराव फैदों। जोंहानि आब'नि फिसाला लोमजादों, बेखौनो लाना फैदों जोङो मेडिकेलावहाय, बेबि मेडिकेलावहाय थांगासिनो दं। ओइ नै बाजै फिसा, ओमफ्राय नै गथ'नि बिमाया। नै फिसालाया लोमजादों, खिसावलाबायनाय जागासिनो दङ, एकदम खिगु हासुगु जालागासिनो। बिमाया उन्दुनो मोनैनि खर थें थें जाजोब्बाय। नै लोगोफोर, नायलाय, खर लेब लेब जाजोब्बाय। आइनो जोंना ड्राइभारा नै जागौमै। नालाबाय थादों। लोगोफोर, थांगासिनो दङ जोङो दायो। वाव, नै जा मोजां जाना दं। नै जोमैफ्रा हाबबोबाय आरोना। सिलापथार मोनायां मोनायां जाबाय आरोना। आं दासो भिडिअ लादों लोगोफोर, फैनायनिफ्राय लायाखै आरोना। लाया सानदोंमोन, खिन्थु लाबाय। मासे मोजां नुदों नै, नायलाय, जि मोजां नुखादों आरोना। जोमैफोरखौ नायलाय, मासे मोजां जाना दंथाय। नै अख्राङा औ अमाफोर बा अमाफोरा नै भिडिअ खालामगासिनो दं। रियेल केमेरायाव सेल्फि लानायलाय लोगोफोर। बुसाव गालिया मा जादों? जोंना आइफन बायदि नुखायो होननानै मिनिदों जों। ओइ, आं ओंखाम जागोन ना जायाखैमोन जाखो? ओंखामा उखैनाय मोनबाय माथो टाउन मोनफैनानै। बिदिखौसो नायोना। बावलाय लांबाय ओंखाम जानायफोरखौनो। नै टाउन मोनफैबाय लोगोफोर, नायदो, सिलापथार टाउन मोनफैबाय आरो ना। ओमफ्राय नैखिजाय थाङो नै। गैलाहाय, दानाबा बन्दसो नै मेडिकेलानो। फन हरा गारा फैनानै लासित बरफुकन रड। दा जोङो माने बेलेग डक्टरनाव लांनो नागिरदों आरोना। नैबे मोनसेया बन्दसो, माने जोंहा सोङालासिनो फैबाय नालाय, माने बेलेगाव लांनोसै दायो। बेलेग मोनसे मेडिकेलाव फैलायबाय जोङो लोगोफोर, थांगासिनो दं आरोना, फैसिगोन। नैबे बिना पानियावसो लाबोबाय आरोना, हमिय'आव माबा वासरुमखौ नागिरना मोनाखैमोन, दासो नागिरै नागिरै फैबाय। नै मुलिफोरा लोगोफोर, नैयाव बेमार फुथुग्राया। नै जोङो बिना पानि हमिय'आवसो फैबाय आरोना, हेम'पेटिकनियाव। फाइनालि जोङो दायो ओंखारबोबाय आरोना लोगोफोर। ओंखारबोबाय जोङो, एसे हामबाय गथ'आबो। ओमफ्राय ओजोंनो एसे दौबाय मुलिखौ। हायाव दाब्ले दाब्ले खुलुम खुलुम थांबावसो ना। बिथाङा मा होनो? बिथांखौ नुदो जानांगासिनो। अ नुदो लोगोफोर, संख्रिनि साहा लोंनानै थांसै। गथ'खौ मोजां मोनबाय, मेथाइ खनलायदों माथो। गारियाव थाबाय थाबा खर जायोना। ओमफ्राय खर सामारो, गारियाव गाखोबाय थानायनि अयभास गैयामोन आंहा होनलायदो। गोजौआवबो गाहायावबो। जोङो दायो आब'नि जोंहानि आब'खौ फिसाजो लिंनाय लानाव हाबोसिगोन आरोना, आइ लानाव हाबोसिगोन जों दा। दा साहा मोजां लोंलांसै आरो जोङो मेथाइ लांनानै। मोजाङानो दे ना। मोजाङानो, बोरैबा मिलायजोब्बाय। सोरबा बायदिया। नै सफैबाय। आयु, नै बिबारा इदिया माथो आब'आ लुगैनाया। ओइ नै मा सेन्स হৈ दिखुन। राम राम, नै बिबार बागानफोरखौ नायदो। वाव, दाबुरगि पुटुकि थाद, मालाय न'आव मा जाफैलाबायदों। মা, হাই বলো মা। आइया इनो आरोना। दा लोगोफोर जों दा गिदिंना फैफिनबाय आरोना, नै पेट्रल सोदों। बैयाव लिरनाय थाखाय जोमावलाय मिथिया नामा? सा लोगोफोर, जोङो दायो न'आव फारसे थांबाय दङ। न'आव थांबाय दङ। मा मा मोनजाबोखो खोन्थादो। गाइखेर माबा माबि जारसि गायनि साहा होदोंमोन, नाथाय जों बिदिखौ लोंनो हाया नालाय संख्रिनि साहा फुदुंना लोंबोबाय लोगोफोर। बुजियादों खेददां बेनोसै आरो। नै बिमाया नेपालि नालाय आरोना, जोंना बिमाया नेपालि नालाय एकदम बिसिना गाइखेर एकदम पियर गाइखेर लोंहोयो आरोना। ओमफ्राय थिगसे लोंनानै फैबाय जोङो। औ, जारसिया न'आवनो दंखायो ओमफ्राय। जारसि। इमान खाथियाव खादों नालाय, खाथियाव थांबा मोनामो आरो। खाथियाव थांबाबो नांगौ। इदिखो इनि हावाखौ लाबायसो थानांगोन, बेमार आजार जानो। सा लोगोफोर, जोङो थांबाय थानोसै। आं भिडिअखौ इयावनो दोनथ'नोसै ना मा होनो, नायदो। दहाय फैनायखौबा लाबोदिया बिमामोननि बाबाया बायबाय। बावगारना थाथारो, भिडिअखौनो लानो अयबा गैया नालाय। गथ'आनो जि साइज गायु। ओमफ्राय दे दोनदो। सिबानसिखौसो लांनो नागिरदोंमोन आङो। बाय बाय। खामानिखौ। माइलाय? जागोनथ' आरो, आयु गावसाल' हौवा जागासिनो दं माने। ओमफ्राय जोंहा बायनायावबा रायो, साल्ला जानायावबा सुथा सुथुलिया। बाबा दोनबाय दे गासि। बिसोर मिथाइया गोथाव।